जानोसै जानानै जालायसै अमाजों बेखौ खेबा दे आं खुलायाखै इउटुबावसो होगोनलै नै होमबालाय नै अमा जाग्रा नै नै अमा रानदों नै अमा एवनाय अमा संनाय दे रानदों मोजाङै नुबाय नै नाय नै अमा दे deh macam tu Kumas baik, dah jom buka pasal baik kumas baik ya. deh jangan tahu mana pak नै लोगोफोर जा गाइस मोजां जानोसै नै बेदरजों ओमफ्राय नैबे बेदर एवनाय नैबे जानोसै जानोसैलाय गोथाव गोथाव नै दिनै सानडे स्पेसियेल जानोसै लोगोफोर नै बेदर एवनाय हारसिं दे होमबा